बाथौ गौथुम उदालगुरि बियाबनि 28थि बोसोरारि जथुमा बेयो उदालगुरि नोगोरनि सा फारसे थानाय खौरां जंगलबारिगाव बे जथाइ फोथाराव खुंजादों। बेयो 31 जानुवारि आरो दिनैहाय 1 फेब्रुवारि बे साननैनि हाबाफारि आरो बेवहाय आङो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै आङो गावनि जि मोन्दांथि आरो गावनि जि सानस्रि बेखौ लानानै आङो माखासे बिबुंथि लाखिदों। मोनसे बाथ्राखौ सिमा लानांगोन जे बर'फोरनि जि गुदि धोरोम बे गुदि धोरोमाथ' जोंहा बाथौ धोरोमानो आरो बे बाथौ धोरोमजोंनो दिनै दुलाराय मुलुगाव बर'फ्रा सिनाय जादों आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बर'फोरनि माखासे फोथायनाय जोंनि मावनाय दांनाय जोंनि जानाय लोंनाय बेफोर सावगारिफ्रा रोखा रोखा बेरखाङो। बेवहाय जेबो सन्देह थानांगौनि बाथ्रा गैया आरो बे समाव आङो नैबे दुलाराय बाथौ गौथुमखौ आं बेखायनो खावलायदों जे जोङो गावबागाव धोरोमाव जायफोर धोरोम सिबियारिफोर दङ जाहाथे बिथांमोनखौ लानानै जाहाथे मोजां बाथौआरि जानो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि गेजेराव गुबुन धोरोमजोंबो जाहाथे जेबो एना एनि जाया बेखौबो जोङो नोजोर होनांगोन। मानोना दिनैनि दिनाव नैबे गैलिया जे आंनिया साबसिन आंनाव फै बैना साबसिन बैयाव थां बे रोखोमखौनो मोनसे थासारि दिनैनि दिनाव गैलिया। दा बेखायनो जोङो गावनि गेजेराव थानानैनो जोङो माब्रैहाय गावनि समाजखौ मोजां खालामनो हागोन, गावनि न'खरखौ जों माबोरै मोजां खालामनो हागोन, जोंनि गथ' गथायखौ माबोरै मोजां खालामनो हागोन, माबोरै जोङो मोजां आसार खान्थि जोङो फोरोंनो हागोन, जोंनि धोरोमगुरु बिथांमोना माबोरै समाजनो मोजां बोसोन होनो हागोन, जोंनि आबादारिफोरनो माबोरैहाय आबादनि बिथिङाव मोजां बिसोरो सासे मोजां आबादारि मोजां बाथौआरि जानो हायो बेखौ जों लानानै माबोरै आवगायनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगोन। आइजोफ्रा आइजोनि खामानि मावनांगोन जायखि बिथिङाव थाया मानो बे बिथिङाव आं दिनै बिथांमोनखौ खावलायदों। आं दहायनो बुंखादों जे आङो धोरोम गुरु नङा, नाथाय आङो जि मोन्दांथि मोनबोदों दिनै जे बाथौनि गेजेरावबो दिनै नेपालनि बाथौआ एसे आलदा, क'क्राझारनि जि बाथौ बेनि एसे आलदा आरो सोनाब बंग'नि जि बाथौ बेबो एसे आलदा, नोंनि मेघालयनि बाथौ बेबो एसे आलदा। क'क्राझारावनो गोबां बाथौ दङ आरो फारसेथिं जोंहा ओजोंहाय शिबसागराव थानाय जा सराइदेउनि बर' फिसाफोर दङ बिथांमोननि बाथौ एसे आलदा रोखोमनि। दा बेफोरखौ माबोरैहाय जाहाथे बिथांमोना इउनिफर्मिटि लाबोनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगोन। आं जेखौ नुदों आं जेखौ मोनदांदों बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानो खोन्थाबाय। बेजों लोगोसे जोङो हारिनि बेलायाव जोङो माबोरै सांग्रांथिखौ जों लाखिनांगोन, जोङो माबोरैहाय मुलुग दरबाराव दिनै जोंखौ मिथिबाय जे आसामाव बेबायदि मोनसे हारि दङ, बिराद समायना रमायना हारिमु बागुरुम्बा मोसानाय। बे बागुरुम्बा मोसानाया दिनै मुलुगनां जाबाय। बेजों लोगोसे जोङो बागुरुम्बाजों लोगोसे हारिखौनो माबोरै जों मुलुगनां खालामनो हायो बिनि थाखाय खामानि मावनांगोन। आं बिनि थाखाय खावलायदों। ख्रिस्ट' सिबियारिफ्रा ख्रिस्ट' धोरोमजों खामानि मावनांगोन, बाथौआरिफ्रा बाथौनि गेजेरजों खामानि मावनांगोन, ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा ब्रह्म धोरोम लानानै खामानि मावनांगोन। जोंनि धोरोमा गुबुन गुबुनब्लाबो हारिनि थाखाय जों नोजोर होनानै खामानि मावनांगोन। आं बेखौ दिनै खावलायदों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा जिथु माहारि आफादनि सासे दैदेनगिरि, बाथौ धोरोमा बे बर' माहारिनि थाखाय बेसेबां बेयाव बिहोमा बा गोनांथिथार होननानै नोंथाङा सानो? मोनसे समाव बर'फोरनि गेजेराव बाथौआरि होननानै बुङोब्ला जोबोद गुलाय गुजायमोन आरो बेनिखायनो आंनि नुबोनायाव आङो उन्दै समनिफ्राय आं जेरैबायदि नुबोदों जे गावनि समाजाव गुलाय गुजाय जानायनि थाखायनो बिसोरो गुबुन गुबुन धोरोमावबो थांनो गोनां जायोमोन। नाथाय दिनै बे दुलाराय बाथौ गौथुमा आंहा जुदि गोरोन्थि जायाखैब्ला 1990 मायथाइयाव दाजेननायनि उननिफ्राय बिराद गिदिर मोनसे सोलायनाय फैदों, चेन्ज फैदों आरो दिनै मोनसे जावरिखांनाय लाबोदों बे बाथौ धोरोमा बर'फोरनि गेजेराव। आरो बे बर'फोर बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो गावनि हारिनि गाननाय जोमनाय, गावनि हारिनि हारिमु, गावनि हारिनि थामोनथा, गावनि हारिनि सिनायथिनि थाखाय
जोंनि जेनोखि माहारियारि बाद बे माहारियारि बादा बांसिन गोख्रोंसिन जादों आं बे खोथाखौ फंसे बाथ्रायाव बुंगोन